गोबां माने मडेल बानायदों नंगौ माबायदि सानखांथि फैदों स' आंनि सानखांथिया बेफोरबायदिनो माने फिसा फिसा मडुल बानायनानै जोंनि इयुन जोलै बर'नि फरायसाफोरखौ आरो जोंनि गारजेन बिथांमोनखौ माने आङो जोंनि बर'नि फिसा हिसाबै मोनसे आंनाव जिखिनि आइडियाफोर दङ टेक्न'लजिनि बेफोरखौ माने फोरमायनाय आरो आंनि सानखांथिया आरो माने दिनै नुबाय जोङो माने बे जितु अट'मेटिक फ्लेग वेस्ट खालामनाय माबायदि सानखांथि फैखो बे स' बे सानखांथिया माने आंहा माने जेनेरेलि जोङो आखाइजोंसो माने फिरफिलाखौ बिरहोयो खिन्थु दिनैनि दिना गासिबो माने टेक्न'लजिनि जुग बेनिखायनो आङो मोनसे सानखांथि माने टेक्न'लजि इउज खालामनानै बे जोंनि फिरफिलाखौ माने डिसि मटर इउज खालामनानै माने बानायनाय जादों आरो बे अट'मेटिक माने बेखिनिखौ खालामब्ला हारसिंनो बोख्लायनोबो हाबाय थिखांनोबो हागौ आरो बेबायदि जागोन ओमफ्राय खाथियाव नुबाय जोङो माने बे मा मोनसे प्रजेक्ट लादों बे साइकेलाव जिहेतु जों नुबाय लाइट जोंदों स' जेनेरेलि जोंनि दा जों जिथुनिखि साइकेलफोर नुयो बेयाव जों लाइटफोर नुनो मोना खिन्थु बेनिखायनो माब्लाबा समाव जोंनियाव ओरैबायदि मोनसे प्रब्लेम जायो स' सासे बोराया माने टर्च सेरनानै मोनसे आखाइजों हेन्देल हमनानै फैनायाव माने दानि जुगाव माने गोबां गारि गुराफोर थायो बेफोर माने स्पिड थांनायनि जाहोनाव माने बिसोर गिखांनानै माने हेन्देलाव टं टं जानानै गोग्लैयो बे टर्च लानाय समाव बेनिखायनो आं सानखांथिया मा स' मोनसे टर्चखौ जिथु जोंनि साइकेलाव इउज माने एड खालामना होयोब्ला जोङो फारनै आखाइजों आरामसे सालायनो हागोन आरो जों स्टेबोलै माने साइकेलखौ सालायनो हागोन बेखौ साननानै आङो नैबे प्रजेक्टखौ बानायनाय जादों आरोनाखि बेनिफ्राय जिहेतु नुबाय बेफोरखौ बानायनो थाखाय गोबां थाखा फैसानि गोनांथि जाना फैयो जिहेतु नुबाय माने नोंनि जितु हाल साल बे सोरखौबा माबाफोर खावलायगोन नामा स' आङो बेखौनो खावलायगोन स' आंनियाव जिखिनि एक्सपेरिमेन्ट जिथुनिखि आं इन'भेसन खालामो स' बेफोरखौ आङो माने नेसनेल लेभेल बा स्टेट लेभेलाव डेभेलप खालामनो थाखाय स' एसे गिदिर गोलावफोरनिफ्राय सापर्ट मोनोब्ला आङो माने जौगागोन होननानै आसा खालामो आरोना ओमफ्राय नोङो बबेयाव माने सोलोंथाइखौ लादोंमोन गिबि स' माने बेफोरनिथ' आंनाव जेबो सोलोंथाइ लायाखै नाथाय आंनि इडुकेसन हिसाबै आङो साइन्सआव लादोंमोन आरोनाखि 12आव 11-12खौ साइन्सआव लादोंमोन बेनोसै आरो ओमफ्राय गुदि फरायसालिखौ बबेयाव जादों स' गुदि फरायसालिखौ आङो जोंनि गामिनिनो उमान्द एल पि स्कुलाव फरायदोंमोन बेनि उनाव एम इ स्कुलखौबो आङो जोंनिनो गामियावनो दङ बेबो आलारि एम इ स्कुल बेयाव लादोंमोन बेनि उनाव जोंनि डिस्ट्रिक्टआवनो सिनाखना हाइ स्कुल बेयाव माने 9-10खौ लायदोंमोन आरो आङो मेट्रिकखौ बेनिफ्रायनो पास खालामदों बेनिफ्राय आङो खैराबारि हायार सेकेन्डारि स्कुलाव सरकारियाव माने साइन्स स्ट्रिम लानानै 11-12खौ पास आउट जादों आरो 2024आव स' बेफोरबायदिनो जोंनिया माने डाइरेक्टलि माने आं माने डिग्रि लानायाव खुनु गोसो गैखाया मानो होनब्ला आङो बेफोरबायदि प्रजेक्ट बानायनानै आंनि माने डिसिसना आंनिया प्रजेक्ट बानायनानै सेल खालामनाय बा बिजनेस लाइनाव कनभार्ट खालामनाय बेनिखायनो दिनैनि दिनाव आङो मोनसे ओरैबायदि मोनसे कर्स लानो सानदोंमोन CAD मोनसे डिजाइनार आरो बेखौ लानो सानदोंमोन नाथाय फाइनान्सियेलि प्रब्लेमनि थाखाय बेफोरखौ आङो दिनैनि दिनाव एडमिसन लानो हायाखै थेवब्लाबो आं सानो जेखिनि आंनियाव आइडियाफोर दङ बेफोरखौ जेबो बेलेग कर्सफोर लायालाबासिनो आंनि बेखिनि आइडियाखौ आङो नेसनेल लेभेल बा स्टेट लेभेलाव माने डेभेलप खालामनो हागोन आरो बेखौ आं सानो बेनि उनाव आं सानो आंनि जिखिनि इन'भेसनफोर दङ बेफोरखौ आङो मोनफा मोनफायै पेटेन्ट खालामनो हागोन बेखौ आं सानो आरो बेनिफ्राय फिउचाराव माबा मोनसे बानाय जिहेतु लाबाय थादों जिहेतु माने जों नुबाय इलेक्ट्रिक माने बेयो साइकेल बेबायदिखौ माबायदि स' माने जोङो मोनसे फिउचारनि थाखाय मोनसे इलेक्ट्रिक बाइकल' नङा गोबां दङ जेरै एक्सिलेन्ट FG1 बेनि उनाव जोङो स्टेनलेस लाइट उइदाउट बेटारि माने मोनसे लाइट बानायगोन बेयाव जेबो बेटारि इउज खालामनाय जाया आरो बेयाव मोनसे स्टेन्ड इउज खालामनाय जाया मानो होनब्ला बियो मोनसे फ्लटिं जागोन माने ड्रन टाइपनि जागोन खिन्थु ड्रनखौ इउज खालामो जों बेटारिजों थेवब्लाबो बेयाव जों बेटारि इउज खालामनाय जानाय नङा आरो बेफोरबायदि मोनसे प्रजेक्ट बानायनायनि डिसिसन लादों आरो दासान्दि आङो मोनसे प्रजेक्ट बानायबाय दोङो मोनसे इलेक्ट्रिकेल बेखौ बानायनो थाखाय एसे सम नांबावगोन स' बे मोनसे सिंगल फ्रेम मोनसे साइकेल इलेक्ट्रिक साइकेल बे मटरजों खारगोन आरो बेखौ माने बानायनो थाखाय एसे नाजाबाय थादों एसे ट्राइ खालामबाय थादों बेखौ बानायनो थाखाय आङो
दा बेफोरखौ बानायनो थाखायथ' थाखा फैसा गोनां जायो सोरबाफोर माने मदद होयोबा मोजां मोनगोन आरो नङा होमबा? औ खिन्थु दिनैनि दिनाव बेफोरबायदि रावनिबो सापर्ट मोनाखै थेवब्लाबो आङो फासयनानै थायाखै जि आं जिमानखिनि गाव हारसिङै एसे एनै खामायनो हायो आरो न'खरनि सापर्टनि गेजेरजों दिनैनि बे समाव आङो जिमानखिनि प्रजेक्टफोर नुदों बेफोरखौ डेभेलप खालामनो हादों स' आरो दिनैनि दिनाव सोरबाफोर बर'निनो गोदोर गोलाव मन्त्रि एम एल ए फोरा आंखौ जिथु सापर्ट खालामो होमब्लाना आं आरो बेनिख्रुइ जौगालांगोनखौ आसा खालामो।